गरम बिफद लोगोफोर गरम बिफद बिफदा जाहैबाय नैबे भिडिअआव नुनाय अर जोंथि जोंबाय थानाया जाहैबाय जोंनि बिसमुरिनि साहा एसे बिसमुरि ओनसोलाव थानाय बासबारि थारमाने नैबे ओइथिमालिगाव नि माखासे रायजो राजाफ्रा ज' लोगो नांनानै मुंदांखा नैबे जोंनि जांख्रिथानि थैसाम 2 ना जांख्रिथानि थैसामखौ लाबोनो होननानै दोलै नोगोरै गोसो खुसियै लाबोबाय सिनेमाया ससे थांबायमोन नालाय साउन्ड सिस्टेमा मिलायैयाव साउन्ड सिस्टेमा मोजां मिलायैयाव रायजो राजानि रागा मोजांथ' खोनानो नांगोन गैयाब्लाबो मिनिमाम 10,000सो मानसिफोर दंमोन आरो 6-7 हाजारा पुरा पाक्का 100 थाखा टिकेट दामै दिन्थिफुंनो खायदा खालामदोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा साउन्ड सिस्टेमा मोजां मिलायाखिसै रायजो राजाया मोजां खोनायाखिसै गोसो होदोंमोन सिगाङावबो जाबायदि जाबोदोंमोन मोजांमोन होननानै मोजांखा जागोन होननानै नायनो फैलायदोंमोन बयबो लैहोर दा नाथाय नैबे बुस्थुआ मिलायैयाव रायजो राजाया बिराद रागा जोंनानै दा हठात जाथारासैबा देखायनाया जुदि मोजां जायाखिसैब्ला रागायाथ' जोंखागोन ओरैनोब्लाबो गेजेन जानानै थाखाखानांसिगोन लाबोगिरिफोरा 10-12 जनजोंसो लोगो जानानै लाबोयो नङा होमबा लोगोफोर जेन'बा बिदिनो कयेकजनखौ लोगो लायलायनानै उमुक गानखौ लायनांगौ होनलायलायनानै नङा होमबा लोगोफोर दा बिदि लाबोनानै बाहायनि 6-7 हाजार जन मानसिनि खोमायाव साउन्डखौ क्लियार खालामनानै होनो हायैयाव रागा जोंबाय बे रागानि गेजेरावनो दिनै गासिबो स्टेज टुरिंनि बे जि आरो माखासे मेचिन प्लास्टिक गासिबो बिसिजोब्बाय सिफायजोब्बाय सियार मेचिन गासिबो नायगिरिफ्रा बक्स टक्स गासिबो सिफायजोब्बाय मानो क्लियार होनो हायैयाव रागा जोंबाय आरो दा रिटार्न नांगौ होननानै बुंगासिनो दं हथात रिटार्न होनो हाबफिनगोन ना हाबफिनला मानोना नायगिरि बिथांमोनहा दाय मावबायना जुदि रिटार्न नांगौबा नैबेबायदि बुस्थुफोरखौ नोंसोर इनाय अथासार खालामनो मोनामोन बा नैबिदि बक्स टक्स माइक टाइकखौ बुख्रुबनो मोनामोन बिदि जादों आरो लोगोफोर ना नैबिदि बुस्थुफोरखौ बुफायनो मोनामोन दाथ' बिराद 1.5-2 लाखनिसोआ खहा जाबाय जों मा राहायै नोंसोरनाव हरफिननो हागोन ओरै जादों आरो नै माइकबो बुख्रुबबाय नै दाब्ले जाजोब्बाय दा रिटार्न नागिरदों दाबो दङ नै लोब मानसिफ्रा रिटार्न नांगौ कमिटिनि मानसि नागिरदों कमिटिनि मानसिफ्रा बे समाव गैया माने एसे दोरोदथ'बाय माने बाहाय 10-12 जनजों लोगो लानानै लाबोनायथ' बाहाय नों बे एखेबारे 6-7 हाजार जन गाहाम मानसिनि रागायावलाय बहा देरहानो हानो बिसोरलाय नङा होमबा लोगोफोर दा एरायनानै थानांगौबो जायो माने बिमा गोबांनि फिसा सोरबायदियाबा माबायदि बुजिनो हाया दा थिग बेबायदिनो सेस सम्पन्न